लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जेस बड' इउटुब चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन आरो मोजां मोनगोन होननानै। आरो जायफोर आंनि भिडिअखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय आङो नोंसिनो दुर्गा फुजानि दख'ना बायनायखौनो दिन्थिनो सानदों आरो बेखौनो नोंथांमोना माबायदि नुयो कमेन्ट सेक्सनावहाय खोन्थाहरदो। आं नोंथांमोननो देखायनोसै गाननानै। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै बे दख'नानि नामानो जादों लफाय दख'ना लोगोफोर। देग्लाय दुर्गा फुजानि बेबो गांसे गोदान ओंखारनाय नामजादा लफाय दख'ना। दा आं गानना देखायनोसै नोंसोरनो लोगोफोर माबायदि नुयो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो।